हेलो दोस्तों, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरा संजीत गोयारी यूट्यूब चैनल में स्वागत है। आज हम लोग भैरवकुंड और भूटान जाने वाला है, मतलब जा रहे हैं हम लोग। लोगोफोर जों दिनै भैरवकुंड आरो भूटान थांगोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोरजों दायो थांगासिनो दं आरोना, बेनो जाबाय भैरवकुंड रड। बयबो मिथिखायो, नुबानो सिनायखायो आरोना। लोगोफोर नायलांबाय था, नै जों थांगासिनो दं आरोना। भैरवकुंड एंड भूटान जाने वाला है, हम लोग जा रहा है। लोगोफोर नै मोनथारसिगोन आरोना, लोगोफोर नै जों मोनबाय आरोना। जोङो भूटानाव हाबबाय लोगोफोर। जोंनि इन्डिया आरोना, भूटान सिङाव मोनहैबाय आरोना। इन्डिया गेटखौ बारनानै नै जों भूटान गेटआव मोनफैबाय फाइनाली। लोगोफोर नै ये जाबाय भूटान। दोस्तों हम लोग अभी भूटान पहुंच गया। ये भूटान का प्लेस है, आप लोग देख सकते हैं भूटान का प्लेस कैसा है। लोगोफोर भूटान एरिया का नायदों जगहफोरा माबायदि, नोंथांमोना कमेंट खालाम। दोस्तों भूटान का प्लेस कैसा है, आप लोग प्लीज कमेंट करके बताओ मुझे। आप लोग कैसा लग रहा है, प्लीज कमेंट करके बताओ मुझे। लोगोफोर नायबानो जाबाय नै भूटाना। जों दायो लोगोफोर जलंगा ब्रिजआव थांगासिनो दं आरोना। लोगोफोर जलंगा ब्रिज ना मा होनना बुङो, जिखुनु आंथ' जलंगा ब्रिजखौनो होनबाय। आरो मा नाम दंबावो बिनि नामा, जलंगा ब्रिजनि अनगायै आरो माबा मोनसे नाम मोनबावोबा नोंथांमोना कमेंट सेक्सनाव कमेंट खालामना। दोस्तों हम लोग अभी भूटान में है, भूटान में घूम रहा है। आप लोग देख सकते हैं ये भूटान का क्या बोलते हैं इसको, ब्रिज है, भूटान का ब्रिज। लोगोफोर दायो जोंनि भूटाननि ब्रिजआव बेरायगासिनो आरोना, जलंगा ब्रिजआव। नोंथांमोना बयबो जाय जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इसोर मिथिजोबखायो आरोना। बयबो बेहाय मानसिफोरा बयबो थांखांबाय, होमबाबो आं माने जास्ट ओरैनो बेरायदो आरोना लोगोफोर, जास्ट बेरायदो आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर दायो जोङो भुटानाव दंफैयो आरोना। ओमफ्राय नै जोंनि आसामा उदालगुरिया एखे जाहैबाय आरोना। ओमफ्राय जों दायो जलंगा ब्रिजआव दङ आरोना, नै होलांथाङाव नै दङ लोगोफोर। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना, जलंगा ब्रिज। लोगोफोर दायो जोङो माबा थांफिनसै आरोना, भैरवकुंड साइडखै थांफिनसै जोङो। दोस्तों हम लोग अभी निकल रहे हैं, मतलब भूटान से हम लोग अभी निकल रहे हैं। हम लोग अभी भैरवकुंड में जाएगा, थोड़ा सा देखेगा भैरवकुंड का प्लेस कैसा है। लोगोफोर आंबो बिराद गोबाव जाबायमोन आरोना भैरवकुंडआव फैयैयाव, दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव फैफिनदों नालाय, बेखायनो भिडिअ बानायबाय। मोजां नुदों आरो जोंना ब्रादारा पानिपुरि जादों आरोना। जानायखौ मोजां भुटान भुटिया सिख्लाफोरनि पानिपुरि बानायनायखौ जाबाय। ओमफ्राय दायो जोङो नै भुटानावनो दङ आरोना, सिङाव जों ओंखारनोसै आरोना। नै गेटआ भुटान गेटआनो। जास्ट माने आंनाव गोबां बाहेरनि लोगोफोर दं आरोना, आसामनि अनगायै। बिथांमोना माने नुफेराखै आरोना, बेनिखायनो आङो भिडिअ बानायनो थिनबाय थायो कमेन्टफोराव। बेनिखायनो आं दिनै जास्ट ओरैनो बेरायथावथाव हिसाबै आं बानायबाय। जाय जाय नुवाखै बिथांमोननि थाखाय स्पेसियेलि बे भिडिअ आरोना। लोगोफोर जाय जोङो भुटाननिफ्राय ओंखारनानै भैरवकुंड फारसे आवगायलांबाय। दोस्तों हम लोग अभी भूटान से निकल के अभी भैरवकुंड साइड में जा रहा है। देखो भैरवकुंड कैसा है, प्लीज कमेंट करो। हम लोग का उदालगुरी डिस्ट्रिक्ट का जो भैरवकुंड पिकनिक स्पॉट है वो कैसा है, आप लोग कमेंट करके बताओ। कैसा लग रहा है आप लोग को, जो इसका भैरवकुंड का प्लेस कैसा है, प्लीज आप लोग कमेंट करके बताओ। लोगोफोर दायो जोङो नै फैबाय आरोना, जास्ट ओरैनो आरोना नर्मेलि। नोंथांमोना जाय जायफोरा नुबाय बिनि थाखायथ' नङा, जायफोर नुवाखै बिनि थाखाय आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होननानै आं आसा खालामो आरोना नोंथांमोन बयखौबो। लोगोफोर नै जाबाय भुटाननि फैसा। दोस्तों ये है भूटान का 10 रुपया पैसा। थैंक यू सो माच लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना आं आसा खालामबाय।